नानेखा गोनां नानेखा गैयै बुसाव बुसु खामब्रां थामब्रां लोदो रानख्रेब जायखौ मोनो बेखौनो गोसो थोनो सां नायजायनाय नायजायै समायनाय समायै जायखौ मोनो बेजोंनो बें बेरे बेरे प्र दुखुनांथाव बाथ्राया बेसो गासैबो सिख्लाखौनो मोजां नुथारो गोसोमबाबो बुद्रांबाबो लावगिबाबो हायथुबाबो गासैखौबो नांगौ जायो नोंलाय माथो मोदोम गोनां गोनां हिनजावखौसो नोजोर होयो बालाय मालै बमब्र आंनि गोसो सिङाव मालाबानो आलासि जाना फैबाय नामा नोंलाय लोगो खिया जोगोनालाय मिथिब्रा नोंनि आखल आखुखौ दे खोन्थासाय मानो दासान्दि मेमे बानायाखै नों मेमे बेनोथ'लै बमब्र भाई मा जाबावगोन आंनि मिमि खालामनायनि बिजनेसा गैला दुबायसिगोन बायदिसो मोनबाय आं हनै सनिया कुइनाबो थाफ्लियावनो गुग्ला जाना होलायबायनो बेसोरि थाफ्लिखौनो सोमावनो मोनलानो सनिया कुइना थाफ्लि सोमावनो मोनाबा आं मा जागोन माजों मिमि बानायनानै बिजनेस खालामगोन आं बेसो सिन्थालै बैलाय नोंनि बड'नि सुपारस्टार गेमस्रिया बेथ' नोंनि फेभरेटथारलै बेखौनो बानायलायदोब्रा मिमि मेमे गेम्सनि नाम लानायखाय खावलायानो गैया गोसोम जालायलायदों माथो बमब्र मानसिफोरनि खोमाया खोनागोनलै ओरैबा मानसिफोरनि खोमाया जेराव मेरावनो गोलैलाबायना थायो थब थब खोनाफ्लांगारो बेनिखायनो सिरि सिरि रायलायबा सिरि सिरि मानसि खोनागोन मानसि खोनालायनायखौनो गिलायनाय क्या मेमार बनेगा रे तू क्या मेमार बनेगा आंनि मिमि बानायनायाव जेबो दाउट थानांगौ गैया मिथिबाय आं मिमि बानायग्रा बानायलांबाय थागोन आं ट्रल खालामग्रा ट्रल खालामलांबाय थागोन अब्लासो जाय ट्रल खालामजाग्रा मिमि बानायजाग्रा बिसोरनि खाफाला जोंख्लाबगोन मिन्थिया नामा मिमि बानायजानोबो ट्रल खालामजानोबो खाफाल नांगौ दानि जुगाव मिथिबाय जायनो ट्रल खालामजाबाय जे सानखादोसै आरो गोजौआव हाथरखि जानो मोनबाय थुख्लाय हरजागोन ना हाथरखि जाबाबो हाथरखि जाखांनायनि उनाव गावखौ बोरै दोननांगौ बियो बिसोरनि खोथासै आरो आं जायखिजाया मानसिफोरखौ गोजों लामायावल' थिनहरगोन बयखौबो ट्रल खालाम मिमि बानाय हलिउडनि गिदिर गिदिर सुपारस्टारफोरानो ट्रलारफोरनिफ्राय बारग'आ आरो बै नरेन्द्र आबौमोना नरेन्द्र आबौमोनखौ जोंफोरबायदिया मेमे बानायनायनि थाखायसो जौगागासिनो दङब्रा जोंफोरनि मेमेयाव बोर दं बोर जावख्लाबाबो सुख्लाबाबो जोंफोरनि मेमे बानायनायाव बोरबो थायो अननायबो थायो गासिबो थाजोबो माने अननाय खुलुमनाय सिबिनाय गासिबो आरो बेनिखायनो जौगालांगासिनो थायो जों मिमि बानायखांनायनि उनाव मिथिबाय दालाय माथो खालामनो सानखो नोंलाय सनिया कुइननि थाफ्लिया हामबायनो दानिया ओइनै मामोनलाय अराबा गेब्ले खका आइरेखो आइ होननाया जाफिनलायबाय नंगौना नङाब्रा औलै नैबे सन्थलायाखि मालाबा थगायो नामाब्रा जौनि खसमलै जौनि खसम आं थगायाखै आसोल नोङोलाय सोर सासेखौ नांगौब्रा गेमस्रिखौ ना सनिया कुइनखौ लाजियोलै आं सानैबो बिराद मोजां सोर सासेखौ सायख'नो आं हानाय नङालै देलाय बे आखाइ फारनैनि फारसे सायख'लाय मानि खुसियाव साला बुजिया थाबनो गावनि जानाबो बुजायबाय थानांगौ माने बे आखाइ फारनैया फारसे सनिया कुइन फारसे गेमस्रिब्रा नोङो कनफिउज जायोबालाय बिसोर सानैखौ सायख'नो थाखाय सोर सासेखौ नांगौ बेनिखायनो बे मोननैनि बिथोराव मोनसे आखाइखौ सायख'दो बेनिफ्राय बासिनानै लादो सोर सासेखौ नांगौ आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो होमबा दे आगदा आखाइखौ सायख'बाय आं आगदा आखाइखौ सनिया कुइनखौसो नांगौ होमबा नोंनो सनिया कुइनलै आगदा आखाइया सनिया कुइन जाबाय दानियाबा थाफ्लि सोमावनो सोलोंनांसिगोनलै नों अनसु थाफ्लि सोमावनायालाय मा गिदिर बाथ्राखायनो सोमावगोन हायो आं बेफोरखौ आंहा बै मोखांनि दख'ना गानलायनानै थाफ्ला सोमावनाया बेखौसो नांगौमोनलै क्ल'जआप लगायनाय हाथायाव नोंनो अनसु नङा होनलाय अनसु मेमारा आं लाजियोलै खोन्थानो मालायखौबा मिम्स बानायनो लाजिया दाखायबा लाजिदों नों बेखौनो बुङो बिजनेस लाजिया नोंसोरो मालायनि नामखौ बदनाम खालामनो मालायनि नामाव मिम्स दिहुनबाय थानो मालायखौ ट्रल खालामबाय थानो नोंस्रा जेबो खामानि गैबावला नामा मालाया मा खालामदों मा खालामा बेखौ नायबाय थानो नोंसोरनिसो लस दा आंनिथ' जेबो लस जाया नोंसोरनि प्रिसियास टाइमासो बरबाद जागोन आंहा जेबो थाङा आंहा गोजौनिफ्राय गोजौ दावखोलांबाय थागोन मिथिबाय गेमस्रि गाज्रि मोनबाय नामालै नोंलाय मा गाज्रि मोनाबा नोंखौ मोजां मोननांगौ नामा अबेसे मोननो हायो आंखौबो आं नुनायाव एसेबां गाज्रिबो नङा लाजियाबो मालाय बयफ्रेन्ड गोनांखाखौ बेबायदि नोजोर होनो मालायनि मालखौ नोजोर होनायनि मजायानो आलदाब्रा दाना साबा
लाजि सोबांना आंखौ मिथिबाय नोंनि आखाइ आंनि खावलायाव नांफैबा आं मोजांसो मोनबावगोन फैलाय सोरबा फैलाय फारसे खावलायाव सोरबा फारसे खावलायाव फ्रिखा माबायदिखा लाजिथाराबो मेमार मानसिफ्रा लाजिबा खाजिखौ बायो मिथिबाय याथ' नोंनि मिमसा सुकुन मोनलायबायलै नोंनि खुदैयाबो आंनि मिमसाव नांफैलायबाय मा एसे खाफाल गोनांब्रा आंनालाय दिनै दुगैयाखैमोनलै दुगैयावसो माथो बिराद खामानि मोजां जायोलै दिनैबो दुगैबाय थालालां आसियाबो बेफोरबायदि जेबो खामानि मावा दामानि मावा बेफोरबायदि जिराय मालाय सिख्लाखौ सोर मा खालामदों सोर मा खालामाखै बेखौनो जमनानै नेलायलायनानै एकदमबारे मिम्स बानायबाय था आरो मोनजागोन फिसाफोरखौ फेदेरनो हागोन बिदिनो बोरसे होना सावसे होब्रा सानसat नोंसोरनि गोसो मेथ' चला मानि इसेबां खुसिलै आंसो अमा राजा क्या बात लानजाय टेम्पाट सिख्लाफोरजों रायजानायनि मजायाबो माथो बेलेग आलदा मजाखालै है मेम्स बानायबाय थागोनलां मेम बे बानायबाय थागोन मेम आरो खेंखोनो जागोन आं थेवबो रायजानायखौ गियालां है कन्ट्रल नोंहा सनिया कुइनसो दा है लाजि बारा जंखायबाय थानाङा ओइ हाथायाव नोंनो अनसु मेमार नङा होनलाय सनिया कुइन सनिया कुइन बबेनि नोंसि खोला सिनायहां मोनदोंलै थाफ्लि सोमाव खिबु सोमाव बहाय थांदोलै नोंसोरना आंनि फट'फोराव आंनि भिडिअसफोराव गाज्रि कमेन्ट खालामग्रा नोंसोर साथामानो नङा होनलाय नोंसोर साथामानो ना जों नंथारा आंबो गाज्रि कमेन्ट होनो रोंथारालै गाज्रि कमेन्ट लिरनो नागिरबा आखायानो सासोयो मावसोयो आंना सनिया कुइन आं हले नोंखौ अनोसोलै आं नोंखौ मालाबाबो गाज्रि कमेन्ट होफेराखैलै मानोथो आंनि भिडिअसफोरखौ लानानै मिम्स बानायबाय थायो नै मानसिफोरखौ मोजां खालामजामारा उल्था बदनामसो मोनो आं नोंखौ मिम्स बानायनानै नोंखौ आं इसिबां गोजौआव थिखोहरबाय दिनै नों आंखौ गोजौनिफ्राय खुदैजों मुजुदलाबाय सनिया कुइन बे हले बिराद गाज्रि जाबायलै नायनसाबि जाथारबायलै आंनाव नायनसाबि जाथारबायलै आं दुखु मोनो बिदि खालामजाबा आं दुखु मोनो ना नोंखौ साराय गुदुङाव रुनांगौसो आइला मानो जाखोलै बेलाय मालायनि फट'सखौ लानानै मालायनि भिडिअसफोरखौ लानानै बेयाव माखौबा मिम्स बानायबाय थायो ट्रल खालामबाय थायो ट्रल खालामनायखायसो नोंनि भिउसफोरा बारायगासिनो गुरुजिसो सानना लानांगौब्रा ट्रल खालामग्राफोरखौ गुरु खुलुमनांगौसो गय फाथै होनानै नै बालाबो खुलुमा आं बेखौ सोबागोन आंनि खावलायाव थास होलायनाय सोबागोन ना आं हले नोंनि रैदुब आखाइजों सोबा जानोसो गोसोलै सनिया कुइन लाजिनो सोलोंदो एसे मालायखौ ट्रल खालामबाय थानाया नोंसोर सानसे गावनि आथिङावनो गाव गाब्रनानै लानांगोन बै समाव गेमस्रि जिन्दाबादब्रा गेमस्रि आंखौ हाखरनिफ्राय बोखोगोन दिरुं हरलायनानै गेमस्रि गैयाबा नों आंखौ बासायलायगोन बेटाफोर नोंसोर आंखौ गियाखैना आं एक्सन लानि एक्सन ओमफ्रायलाय नोंसोर सानैलाय माथो जाखो मा जाखो दसेनो बिलुना पान थांनाय बायदि फुस जाजोब्बाय दे मोखाङा आं सनिया कुइनखौ आइडल सानोमोनलै आइडल आंबो गेमस्रिखौ आंनि आइडल सानोमोन आइडल दिनै जावना जावख्लाबनासो गालांजाबाय माथो धमखिसो होना गालांजाबायलै दुखु हे काप्लेटफोर गय फाथैफोर नैबे अनसु अमा राजा थानायाव गिनाङाब्रा नेबावदो पार्ट 2 खौ पार्ट 2 देखायगोन आं